फैगौ एप्रिल दाननि 11 आरो 12 खालाराव उलुसापरि गुदि फरायसालिया सनाथि मायथाइ फोरबो फालिनो साखाफारा जादों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि उलुसापरि गामियाव इं 1974 मायथाइयाव गायसनजानाय उलुसापरि गुदि फरायसालिया 50 बोसोर जानायजों लोब्बा लाखिनानै सनाथि मायथाइ फोरबोखौ बोहैथि बोसोरनि फैगौ 11 आरो 12 एप्रिलाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो लाहार फाहार खालामदों। मख'जाथाव बाथ्रादि जानो गोनां सनाथि मायथाइ फालिथायनि गाहाय खुन्थियाखौ दिनै उलुसापरि गुदि फरायसालिनि बारग' फोरोंगिरि ललित चन्द्र ब्रह्मनि आखाइजों गायसननाय जायो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे उलुसापरि गुदि फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गाहाय खुन्थिया गायसननाय गोथार हाबाफारियाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि हारिमु नेहाथारि नीलमल ब्रह्म, उलुसापरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि रैरुब सना नार्जारि, सिमेन्ट दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि बिबुल रामसियारि, बानजाय आफादनि आफादगिरि प्रदीप रामसियारि, गाहाय नेहाथारि प्रनय खेरखातारि, फालांगिरि बुकुल बसुमतारि, उलुसापरि गामिनि आफादगिरि माधब बसुमतारि, नेहाथारि राहुल दैमारि, जार्मनबारि गामिनि आफादगिरि टेम्पेश्वर बर'मोनजों लोगोसे उलुसापरि आरो जार्मनबारि गामिनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656,
आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। 9, 10.